खुलुमबाय रायजोफोरनिसिम आंनि बे गोदान भिडिअजों नोंथांमोननो मोनसे मिथिहोनो थाखाय बे सोरां लामा इउटुब चेनेलआव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोनो आरो नंगौयै मिथिसार होनो थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय। नोंथांमोना नायलांबाय था आरो बेखौनो बुंनो सानदों जायफोरनि गामियाव दिनै हरनि बारहुंखा अखाजों बार बारनानै जायफोरनि न'खराव सोरबा न' बां बायदोंब्ला सोरबा बिफां लाइफां बायजादोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव आंनो खिन्थाहर सोरनि न'खराव बांसिन खहा जाखो सोरनि न'खराव मा जाखो नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय। आरो लोगोसे जोंनि आसामाव पजिटिभ मोननाया साबैसे जाखो आरो रिकभार साबैसे जाखो आरो अल इन्डिया टटेल दा बेसेबां जाखो आरो रिकभार बेसेबां जाखो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथि मोनगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था। आं आसामनिखौ खिन्थाग्रोनो सानदों। आसामाव दा टटेल 29 जन मानसि जाबाय। माब्रै जाखो होनबा दिनै हरनि थांनायाव सासे पजिटिभ केस मोनबावदों। बे मानसि जादों धुबुरीनि। दा बेखौ लाना दा 29 जन मानसि जाबाय। आरो दा जि मानसि गोदान पजिटिभ मोनदों बेखौबो निजामुद्दिनजोंनो सोमोन्दो दं होनना बुंदों आरोना। दा बेनि गेजेराव आरो मोनसे बाथ्राबाव सासे मानसि थैदों जोंनि आसामावनो बे कर'नाजोंनो थैबाय। बिनि बैसोआ 65मोन आरो बिनि मुङा जादों भाइजुल हाकुवा बारबियान। बियो थैबाय रुंसारि जाबाय बियो बे कर'नाजोंनो। बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जागोन बयबो आरो गावखौनो साब सिखोनै थागोन। आरो मोनसे बाथ्राबाव बेंकआव फैसा लायनो थांनाय माखासे खोनानो मोनदों माने सरकाराथ' बुंखादोंमोन नङा होमबा 1 मिटार थानांगौ होननानै। खिन्थु बे बोसोनखौ लायाखै जि बोसोन होदोंमोन जि नियम फालिनो होदोंमोन दा दिनै बेफोर नियमखौ बांसिन मानसियानो लायाखै। जेब्ला सनदेरगोन ना अब्ला आइ फै आफा फै जागोन। बेनिखायनो नियमखौ फालि। नोंनि जिउखौ बासायनो थाखायसो सरकारा बुंगासिनो आरो सरकाराबो नायाखै नङा नोंसोरखौ फ्रियैनो नायगासिनो। जायफोर बेमाराव गोलैना दं बिसोरखौ फ्रियैनो नायदों। खिन्थु बाद बाखिखौ मोजाङै थानो दासिमहालागै बुंगासिनो दङ सरकारा। ओंखायनो मोजाङै था। मानो थाखाय होनब्ला जेरै नियम निथि खालामदों 1 मिटार थानानै दिनै नोंथांमोननोबो न'खर सालायनो थाखाय फैसा थाखा नांगौ नङा होमबा? जोंनोबो नांगौ आंनोबो नांगौ। बेखायनो 1 मिटार गोजान थानांगौनो आरो खुगायाव मास्क गाननांगौनो बेखौ बुंगासिनो दंखायो। दिनै बै नियमखौ फालिगोन। बाहेरायाव ओंखारब्ला मास्क गाननानै टाउन सहराव मानसि थुबुर थानायाव मास्क इउज खालामगोन आरो 1 मिटार गोजानाव थागोन आरो मानसि थुबुर थानाय जायगायाव जमा थाया। बेखौ आंबो रिकुवेस्ट खालामो। दा नुदों आसामाव बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ आरो इण्डियाआवबो बारायगासिनो दङ। दा इण्डियानि दा जिखिनि बारायदों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानोसै। टटेल दा इण्डियाआव दिनैनि दानि फुंखौ लानानै आरोना दिनै 10 एप्रिल डेटखौ लानानै दिनैनि कनफार्म एक्टिभेट मोजां आरो थैनाय बेखौ नोंथांमोननो खिन्थानोसै। कनफार्मा जाबाय 6725 ओमफ्राय पजिटिभ केस मोनदों एक्टिभेट जानाय 5863 आरो मोजां एबा रिकभार खालामनाया 635। 0.5% खिनिखौनो मोजां खालामनो हाबाय। हानायाथ' मोजां बाथ्रा। एसेबांखिनि मोजां खालामनो हादों। खिन्थु आरो हायोबा मोजां खालामनो हाबावबा मोजां जोंनि थाखाय। आरो थैनाया जाबाय 227। जा जि खाफाल जाय हामनाया हामदों जाय थैनाया थैदों। बेनिखायनो आं रायजोफोरनिसिम खुलुमनाय जासि रायजोफ्रा बयबो सांग्रां थागोन आरो मोजाङै थागोन। जोंनि बर'नि गेजेराव दासिमहालागै रावबो जायाखै जानांगौ। बेनिखायनो जों बर'फ्रा बयबो मोजाङै थागोन आरो रावजोंबो सन्देरला सन्देरलि थाया। आरो बै नाम गैयै दारि गोलावफोरखौ गामियाव दासो हले हले बुंखायो। बिसोरखौ फोथायनो हाला रायजोफोर। आं बेखौनो बुङो। आरो माखासे बाथ्रा जायफोर फेक नटिस आगारदों जाय फेक बिदिनो मालायनि नाम लगिन खालामनानै प्रफाइल बानायनाय जिखुनु प्रफाइल बानायनाय 33 जन मानसि हमबाय होननानै जों खोनानो मोनदों। खिन्थु जों बेखौ डाइरेक्टलि माने हमनायाथ' हमबायनो आरो बेयाव लोगोसे MLA मिनिस्टारफ्रानो बेफोरबायदि गोरोन्थि हाबा मावबावदों जादों आरो बेफोरबायदि खोनानो मोनदों आरो। दा नायदो जोंफोराथ' आरो फिसा फिसौ मानसिसो MLA मिनिस्टारफोरानो बेफोरबायदि दा फेक नटिस होनायनि हमजाबावदों।
आरो पुलिसफोरबो दंबायो होनबावदों पुलिसनो आरो पुलिस फेक नटिस जाग्रोनाय बेफोरबायदि दंबाय जाहैदों दा 33 जन मानसि फेक नटिस खालामग्राफोरखौ हमदोंनो आरो फेक प्रफाइल बानायग्राफोरखौ बेनिखायनो जों बयबो जोंनि बर'नि गेजेराव जों सांग्रां थायो आरो जों बर'फ्रा सैथो हाबा मावगोन आरो नंगौ लामाजों आवगायगोन आरो जोंनि हारिनि थाखाय जों मोजांखौ मावनो दिन्थिगोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायो आरो खिन्थाना होयो नोंथांमोना अरायबो सांग्रां थागोन बेखौनो नोंथांमोननिसिम बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आं दोननाय जाबाय आं उननि समाव दा मोनसे गोदान भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना नायगोन बेखौ आं आसा खालामो आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे मोजां मोन्थाय मोन्दों आरो गियान मोन्दोंब्ला नोंथांमोना लाइकजों लोगोसे आरो जायफ्रा आंनि भिडिअ गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननिसिम बेखिनिखौ बुंनानै दोननाय जाबाय गोजोन्थों।